अभी मजा आएगा ना भिड़ो नहीं मजा आया सलगफोर सोर बे बाजिन बायदि फेन्दा फारानि इथानाय लोगोफोर एकदम फेनानै गावजोबबाय बाजिनि सिख्लाफोरनिया एबा बाजिमोननिया सोर सोरनिया बिदि फेन्दा सोखावनो हायो लोगोफोर कमेन्टआव खोथा हर आरो सोर सोरनि बाजैया सेंग्राफोराबो बोरायफोराबो सोर सोरनि एबा बिसि एबा बिसिमोना गावनि हिन्जाव गार्लफ्रेन्ड बिदि फेन्दा फुगारनानै थानो हायो लोगोफोर कमेन्टआव खोथा हर लोगोफोर जोबोर मोजां ब्याम लोगोफोर देहानि थाखाय जोबोर मोजां बाजैया इदिनो खालामबाय थायो नोंथांमोनाबो खालामना नाय सोर सोरनिया इदि फेन्दा सोखाव जायो लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोथा हर लोगोफोर सोर सोरनिया इदि जायो लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दा ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर